ক'ব গ'লে 99% আমাৰ সম্পূৰ্ণ হৈ গ'ল। বাকী পলিচিং আছে, পলিচিঙৰ কাৰণে আমি কামটো কৰি আছোঁ। যে UPPLৰ কেণ্ডিডেট তেখেত জিৰণ বসুমতাৰী ডাঙৰীয়া যে জিকিব, এই কথাটো ৰাইজৰ যিটো মানে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে যিটো ৰেছপন্স, ইয়াৰ ওপৰত আমি ক'ব পাৰোঁ যে জিৰণ বসুমতাৰী জিকাটো কাটাং হৈ গ'ল। কেইদিনমান আগতে আমাৰ BPFৰ দুটা MCLA বিজেপিত যোগদান কৰিলে। এই ক্ষেত্ৰত BPFৰ কিবা খহনীয়া সৃষ্টি হ'ব পাৰে নেকি? BPFৰ খহনীয়াটো ইতিমধ্যে হৈয়ে আছে। কোনোবা বিজেপি তাত গৈছে, কোনোবা আমাৰ UPPL তাত আহিছে। তো গতিকে BPFে নিশেষ হ'বলৈ গৈ আছে। তো BPFৰ কথাটো এতিয়া ৰাইজে মনত নাই আৰু BPF হেৰাই যাব। তো গতিকে BPF বুলি একো নাথাকিব। ছাৰ, এই সমষ্টিটোত কাৰ লগত প্ৰতিদ্বন্দ্বিতা হ'ব বুলি আপুনি ভাবে? আমাৰ গোসাইগাঁও 28 নম্বৰ গোসাইগাঁও বিধানসভা সমষ্টিৰ উপ নিৰ্বাচনত আমি ভাবোঁ UPPLৰ বিৰুদ্ধে কোনো ইয়াত শক্তিশালী ইয়াত দল নাই আৰু নাথাকিব। কাৰণ ৰাইজে বুজি পায় অসমত আমাৰ চৰকাৰ আছে, BTCৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত চৰকাৰ আছে, চৰকাৰে উন্নয়নৰ কাম আৰম্ভ কৰিছে। গতিকে ৰাইজে এই কথাখিনি বুজি পায়। তো গতিকে মই ভাবোঁ এইবাৰ কোনো প্ৰতিদ্বন্দ্বিতা ইয়াত নাথাকিব। ৰাইজৰ যিটো স্বতঃস্ফূৰ্তভাৱে যিটো মানে মনোভাৱ, ৰাইজে যেনেকৈ আমাৰ মানে তেনেকৈ ৰেছপন্সটো দিছে, সেইটো যদি চোৱা যায় তেতিয়াহ'লে ইয়াত প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাথাকিব। बयबो मिथिगौ 30 अक्ट'बराव जोंहा बाइ इलेक्शन दङ। दा बेखौ लोब्बा लानानै दिनैहाय जोङो नैबे रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि लांगोनायावहाय जयेन्टलि मोनसे जोंहा मिटिं लादों UPPL आरो BJP। दा नैबे मिटिङावहाय जयना UPPLआव जादों BPFनि वार्कारफोर, मावथि वार्कारफोर। दा खोथाया जाहैबाय दिनैहाय BPF दोलोनिफ्राय UPPL बा BJP दोलोआव मानो जयनिं लादों, बिथांमोना बुजिनो हादों जे दिनैनि दिनावहाय मित्रजोत जे केन्डिडेट मानगोनां जिरन बसुमतारीया देरहाखाबाय आरो बेखौ जोङो गोबाव समनिफ्राय नुबोदों। विभिन्न जातिनि थाखाय, हारिनि थाखाय बिथाङा खामानि मावबोदों। दा बिनिखायनो नैबे जे 28 गसाइगावआव बिथाङा देरहाखाबाय आरो रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय रायजोफोरा बेखौनो सापर्ट होखाबाय। देख आङो टारगेटखौ होनाय नङा, खिन्थु आं बेखौल' बुंगोन थांनाय बाराव जोंनि मानगोनां रुंसारि माजेन्द्र नार्जारि बिथाङा जेखिनि भट लानानै देरहासार जादोंमोन बिनि बांसिन भट लानानै एबारनि जिरन बसुमतारी बिथाङा देरहासार जागोन। देख जोंथ' दिनैहाय जेन'बा दस्रा दोलोजों कन्टेस्ट जानायखौनो जों नुवाखै। जिहेतु जोंहाय दिनैहाय नोंथांमोनाबो मिथिगौ, बयबो रायजोआनो मिथिगौ दिनैहाय जेन'बा जेखिनि दिनैहाय 28नि केन्डिडेट बियो सरकारजोंनो थिसनजाखानाय सासे केन्डिडेट। आरो सरकारा सोरनि? सरकारा दिनै BTRआवबो दिनैहाय BJP आरो UPPL आरो GSPनि सरकार, स्टेटआवबो दिनैहाय UPPL आरो BJPनि सरकार, सेन्ट्रेलावबो BJPनिनो सरकार। दा गतिके दिनैहाय जोङो दस्राजों कन्टेस्ट जागोन जों मालाबाबो जों बेखौहाय नुनो मोनाखै आरो जानायबो नङा। सिंगेल दिनैहाय गोबां भट लानानै जोंनि मानगोनां केन्डिडेट जिरन बसुमतारीया दिनैनि दिनाव देरहाखाबाय। बे गावनि वार्कारखौ दिनैहाय जेन'बा लाखिनो थाखाय बिथांमोनाथ' गेलेखानांगोन। गावसोर जेननायखौ बिसोर मिन्थिबाबो लाखिनांगोन बा केन्डिडेट होखानांगोन, नङाबा दिनैहाय BPFआ सेस जालांगोन। जाबोगासिनो दंखायो, नोंथांमोनाथ' नुबाय MCLAफोरा दिनैहाय एसे सिगां सानैसो राजिब बांगाल राजिब ब्रह्म बिथाङा जेन'बा मा होनो BJPआवहाय जइन जाबाय आरो प्रभाब बसुमतारी बिथाङा BJPआव जइन जाबाय आरो बिनि सिगांबो BJPआव गोबां जइन जादों, UPPLआवबो जादों। दा गतिके दिनैहाय बिसोरो थारमाने जोब्बायानो होनजायो। गतिके जिखिनि दं बेखौ दिनैहाय जेन'बा लाखिनो थाखाय बिथांमोना जेनब्लाबो दिनैहाय 28आवहाय दिनै केन्डिडेट होदों। बेखौथ' बुंनोसै आङो। जोङो दिनैनि जयनिं जानायनि खोथायानो जाहैबाय जोङो दानि गोदान सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकार BTR एग्रिमेन्टनि दफाफोरखौ लानानै सारा बुंलांदों, गोबां खोथा होदों। बे आसनिफोरखौ लानानै जोङो दिनै बे UPPL दलाव जगदान जाफैबाय आरो बे UPPLजोंनो जोङो जगदान होनानै खामानि मावलांगोन होननानै जोंबो जइन जाफैदों। नोंथांमोना BPF हिसाबै माबाफोर बिबानफोर दङमोन नामा BPF दोलोआव? BPF हिसाबै आंथ' BSUनि जेनेरेल सेक्रेटारिमोन जोंनि रायमना प्राइमारि BPFनि। दा आङो बे बिबानखौ नागारनानै फैबाय
दा आङो UPPL आव जगदान जाबाय आरो नोंथांजों लोगोसे सोर सोर फैफादों आरो साबेसे आंजों लोगोसे साथाम दं मा मा माने बिबानाव गेदेर दं गामिनि BCDC मेम्बार आरो जोंनि दङ नै BCU नि एक्टिभ मेम्बार आरो जोंजों लोगोसे फैबावनांगौ गोबां दं जों बेखौ गाबोनसो बुंसिगोन नोंथांमोना UPPL हान्जायाव फैनायनि माबाफोर थांखि दङ नामा जोंनि उद्देश्यआनो जाहैबाय जों UPPL आव फैनायनि थांखिया जोङो UPPL खौ मोजां मोननानै फैबाय आरो जों बिसोरजोंनो अरायसम खामानि मावलांगोन होननानै जोङो बेयाव जयेन जाफैबाय दिनैनि मेलनि लानानै मैन खारनानो जाहैबाय सराइबिल समस्तियाव राजनितिक हिसाबै गारजेन गैया बेखायनो बे जायगायाव राजनितिकखौ जुदि थिक खालामनानै बे जायगायाव देरहासार खालामनानै बे जायगायाव गारजेन बानायलांनायनि थांखियाव आं फैदों आरो खोथाया जाहैबाय आं सासे BPF नि MCLA मोन आंनि उद्देश्यआ जाहैबाय BPF खौ उदखार खालामनायनि उद्देश्य बे खारनावनो आं गोबां जायगायाव BPF खौ दिनैनि दिनाव मानो खालामनाङा UPPL खौ दिनैनि दिनाव मानो खालामनांगौ बे बुस्थुखौ आं गुवारै बुंना होगासिनो दं आरो गमामायैनो गोबां BPF निफ्राय दिनै UPPL आव जयेन जागासिनो दं दिनैबो बे जायगायाव दैदेनगिरिफोर माखासे UPPL आव जगदान जाबाय सार बारग' रुंसारि माजेन्द्र नार्जारि MLA सारा बे रायमना ओनसोलनिनोमोन बो जाया बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव 1 नम्बराव थांगोन UPPL 2 नम्बराव फैगोन कंग्रेस 3 नम्बरावसो फैगोन BPF आ मानो होननानै बुंदोंबा थांनाय बाराव बिसोरो बोरैहाय देरहादोंमोन थांनाय बाराव देरहानायनि खारना जाहैबाय महाजोथबन्धनाव सोर दंमोन कंग्रेस आइ दंमोन ताला साबि दंमोन CPIM दंमोन गोबां राजनिति दोलोजों मोनसे महाजोथबन्धन दादोंमोन गोबां सक्तिया बारामोन बेनिखायनो बै समाव माजेन नार्जारि बिथाङा देरहादोंमोन आरो बै समाव सोर दंबावोमोन जमदुवार समस्तिनि MCLA रेवरेवा नार्जारि बिथाङाबो बे समाव BPF मोन दिनैनि दिनावहाय बिथाङा BJP आव हाबबाय बिथांजोंबो गोबां BPF नि कर्मिफ्रा BJP आव हाबबाय आरो गोबां कर्मिया UPPL आव हाबबाय दिनैनि दिनावहाय UPPL आ गोराखा आरो जों बुंनानै होदों दिनैनि दिनावहाय जुदि ध्रुब नार्जारि बिथाङा देरहानानै हसा हसिगै जुदि आसाम सोरखारखौ सोलायनो हायोब्ला आरोबाव BTR सोरखारखौ सोलायनो हायोब्ला जोंहा बुंला खोथा गैया बियो सरकार दानायनि इलेक्सन नङा बियो उफ्रा इलेक्सन बे जायगायाव खालि जानानै दं बे जायगाखौ सुफुंनो थाखायनो दिनैनि इलेक्सना जादों सार जोंनि जिथु स्किम अरुण'दय स्किम बे गोबां फैयाखैमोन जिखिनि फार्स्ट स्टेपआव जिथु एनाउन्स होनाय बेखौ जों होजोबबाय आरो सेकेन्ड स्टेप थार्ड स्टेप फैगासिनो दं बेयावबो जों जायफोर मोनथारनांगौ जायफ्रा बिधवा जायफ्रा बैसो जानानै हाबा जाबाय जायफ्रा माने आथिं आखाइ गैया बिकलांग जों बिसोरखौ नागिरै जों होगासिनो दं आरो होबोबाय थागोन ना बे उफ्रा बिसायख'थियाथ' आं दहाय बुंखांबाय सरकार दानायनि इलेक्सन नङा बास खालि जायगाखौ सुफुंनाय बेनिखायनो बुंदों आङो